नोंसोरो बेहाय बेसे गोबाव जाखो दैबानाजों भुगिनांनानै बेयाव रिलिफ थाफैनाया? मास मोनसे जाबाय। मास मोनसे जाबाय। आচ্ছা मास मोनसेयाव नोंसोरखौ सरकारा मा बेबस्था खालामदों आरो मा बेबस्थानि थाखाय नोंसोरखौ रेहाय होगासिनो दङ? होनायालाय होदों बिदिनो माइरं दालि थाव होयो मोनजादोंमोन आरो सरकारनिफ्राय मोनगासिनो दङ ना? ओमफ्राय दाख्लै जे जोंहा बर'नि मुंदांखा बर' सावथुन मुलुगनि गेमस्रि दैमारि आरो प्रकाश नार्जारी मोना बे अनसुंथाइ होफैदोंमोन, नोंथांमोना माबायदि मोनदों आरो गोसोआव गोजोनदों ना गोजोनाखै? मोजां मोनदों। मोजां मोनदों। आरो दाख्लै जे जेम्सआ दंफैयोमोन ना? ओमफ्राय जेम्सआ दहाय थांबाय। ओमफ्राय जेम्सनिफ्राय नोंसोरो अनसुंथाइ लुबैदों ना लुबैयाखै? अनसुंथाइ लुबैदोंमोन नामा जेम्सनिफ्राय? जोंलाय नायनो लुबैनायखाय नायदों। आচ্ছা नोंसोर जेनेबा माब्लाबाफोर नोंसोरो बेफोरबायदि ज' थाफेराखैमोन, ज' जालायफेराखैमोन ने? माने दा दै लोमनाय आरो रिलिफआव ज' फैनानै ज' जालायनाय मोजां मोनदों ना गाज्रि मोनदों? मोजां मोनो माने नै थानाय बिथाफ्रानो मोजां जायाबा बोरै गोजोननो, थानायजोंलाय मा जानो। तुम्हारे ইয়ার গাঁওখন কিমান ঘৰ আছিলে? আমাৰ ইয়াত আদিবাসী 37 ঘৰ আছিল। 37 পৰা আছে ইয়াতে কিছুমান দিছে আৰু বাকি ইয়াত আছে। মণ্ডল আহি পেলাই আপোনাক কৈছে যে মানে মণ্ডলে কৈছে ইয়াত মানে যোন জাগাৰ পৰা আহিছে ইয়াত মানে থাকিব যাব লাগে বুলি কৈছিলে, মানে আপুনি কি কয় ইয়াৰ ভিতৰত? মণ্ডল আহি কৈছে যাৰ ঘৰ ভাল আছে তাত নিজৰ ঘৰত যাবি আৰু বাকি তাৰ মাটি নাই ইয়াত থাকি বুলি কৈছিল। যাৰ মাটি নাই ইয়াত মানে এই ৰিলিফ কেমতে মানে থাকিব দিছে আৰু কি না? আচ্ছা এই জানাৰে আমাৰ বড়ো সাউথুনৰ মানে গেমশ্ৰী दैमारी আৰু জেমছ আৰু হেৰি প্ৰকাশ নাৰ্জাৰী আপোনাক মানে ৰেশন দিবলৈ আহিছে, এইটো ভাল পাইছে না বেয়া পাইছে আপুনি? ভাল পাইছে না? আচ্ছা ৰেশনটো পাই মানে বহুত শান্তি লাগিছে। ঠিক আছে। गोबां दङ ना न'खरा? जेनेबा नोंथांमोननि बेहाय खैखोरसो दङ ओरैनो? दङ बै न'खर सैदो दं हा बहरा औ 102 दा नोंथांमोननियाव बेहाय 102 दङ। आচ্ছা ओमफ्राय नोंथांमोननि जेसेबांनाखि माबा हा बे टटेलि बेसेबां दंमोन गामि लानानै गामियाव? बिगा बेसेबां बिगा दंमोन टटेल? बेसेबां बिगा थांखो दैयाव आरो बेसेबां बिगा दा दंबावो ना बाद बाखि गैलानो?